मा होनदों? मैया जादों आरो जानायालाय। नोंसोरो? जोंदोनो। माबोरै जानाय? इखौनो दावराव खोनागासिनो ना ओंखायनो सोंनो नाहरदां। दावरावआनो बारा एसेबां माबा गैया आरो जेबो जायाखै। ओ माने लोंखानाय गोजामोन मानसिफोरा। आं आरो जों माने दखानावसो माल लाबाय दंमोन नालाय। ओ बे सासे गार' सासे दंमोन नालाय। ओ बेयो आंखौ माल लानायखौसो नायगासिनो दङ नै। उननिफ्राय डाइरेक्ट गस्लायाव हमनानै बोनानै लांखादों माने मानसिखौ। नोंखो? बैखो गार'खौ आंखौ नङा। गार'आ माखौ नायदोंमोन होनदों? आंखौ जेनेबा माल बुस्थु लाबाय थानायखौ नायबाय थाबाय दखानाव। ओ नायबाय थानानै ओमफ्राय माबाबाय थाबाय ओमफ्राय ओरै फैसा हरनो माबा खालामदोंमोन आं ओमफ्राय बेखौ मानसिखौ गस्लायाव हमनानै बोनानै लाना थांदों। ओ गार'खौ बोना लाना थांबाय आरो ओ ओ बे माथोआ गोदोबायलै। माथोआ गोदोबाय। हिन्दी रोङालै रोंनायालाय। ओमफ्राय? ओमफ्राय नोंसोर फैखाबाय ना बिदिनो गेग्रो गुग्रि जादों? जायाखै जेबो। साबेसेमोन नोंसोरलाय? जोङो साब्रै। ओ साब्रैखा ओमफ्राय आरो इसोरना आरो मानसिफोरा गोबांथारना। ओ लकेल गोजा नालाय। ओ जेबोखौनो बुंखायाखै जोंबो अखल माने दखानावल'सो फैसा हरनो होननानै माबा खालामनायावनो बोना लांबाय इसोरो। हरावमोन ना? हराव हरावमोन हराव औ जेबो होनखायाखै आरो होननायालाय जोंलाय इसोरजों गावसोरजों रायज्लायखायाखैबो। ओ उनाव माने मानसिफोर गैया रावबो गैखायामोन जों थानाय टाइमाव। ओ बिसोरो माने साइदआव लोंगासिनो दंखायो बिसोरो सयजन ना सातजनखा माने मानसिफोरा। गावसोरो माबोरै जाखो। ओ आंखौ जेबो खालामाखै आरो खालामनायालाय बिसोर गावसोर माने गार'खौसो बोनानै लाना थांदो। हारसिंखोल'? हारसिं गस्लायाव हमनानै बोना लानो थांबाय इखो। ओ ओमफ्राय आं ओइ ओरै होननानै बथल बुफायनाय नुहुरबाय नालाय। ओ बथल बुफायनाय नुनाय लोगो लोगोनो ओइ होनहरबाय आङो ओमफ्राय उनाव गावसोरो फैसा बिदों ना मादों 5000। मानो लोंनो? लोंनो ना मानो थाखाय बिदो इखौथ' मिथिला। ओ फैसा बिदोना आरो। ओ 5000 आं ओरै होननानै दावराव खालामहैबायना। ओ इखौ एगार हरबाय ओमफ्राय बथल सेफायना लानायखौ गारहरबाय। ओ गारहरनानै ओमफ्राय गावसोरो सिरि जाबाय आरो ओमफ्राय माबानि केलेमनि आदि थाखनि माने सासे दंमोन माने। ओ माबा हारसा आरो। ओ बियो जोंजों एखे लगे दंखायोमोन माने। ओ बेखौ फंनै ना मा सोबादों माने इ गारिखौ स्टार्ट खालामना दोनबाय थाबायना। ओ माने माबा मोनसे थानो होननाय रखम आरो माने इखौ हमहैयो हमनानै ओमफ्राय फंनै नामा सोबादों होनदों। ओ बिगोमादो आं डाइरेक्ट लगे रायज्लायखादो बेफोरबायदि खालामबाय थाबाथ' जों थानो हानाय नङा। डाइरेक्ट फैसाखौ हो आरो जों ओंखारलांसै ओरै होनना बुंदों आरो। ओ बिगोमाया होनदों मानसिखौ फट' खेबनानै ला ओमफ्राय फट' खेबनांगौबाथ' मबाइल सबाइल गेग्रेबजोबगौमोन मैयानि दिनाव। ओंथ' आरो इदिलाय बहा खालामनो हानो। ओंखायनोथ' आं डाइरेक्ट होनदों बेफोरबायदि खालामनो हाया ओरै होननानै ओमफ्राय दहायो एकाउन्टेन्ट फैनानै रायज्लायबाय ओमफ्राय ओजोंनि बायजार फैनानै रायज्लायबाय। ओ पुलिस बायदिसिनानि सब नाम्बार बायदिसिना माबा खालामना दोनखाबाय आरो दा। ओ जुदि माबा मोनसे बायसान्स हरावबो इयाव फैदोनो माबायाव बे आं थानाय रुम खाथियाव फैदोंनो माने। इसोरनो फैनो होनदों ना आर'? फैदोनो इसोरो फैनानै माने नाइटआव सासे थानायखौ देगारना माखासे लांदो जाहैदों। ओ लामाखैना ना फख्रियाव हाबफैखानाय इसोरो? बे लामा खाथियावनो। जेनेबा लामानिफ्राय खिथालांबाय ना खाथियाव फैनानै देखायफैनाय? हा?
लामानिफ्राय देखायहरनाय ना जेनेबा माबानायाव जेनेबा फैनानै दंफैयो इयावनो फैखादों नै ओ मानसिफोरखौ सिनायलायखायो नामा होमबा नोंसोरो खाथिनिखा सोरो इसोरो नोंसोर जेनेबा नांलायग्राफ्रा नांलायग्राया खाथिनि नोङा माने मानसिखो मालाबा सम लानानै दखानाव माने लोगो मोनो आरोना ओहो सम लानानै सम माने लोगो मोनो माने ओहो बेयाव फैनायाबो साब्रैमोननो दिनावराव फैदोंनो खिन्थु माबोरै बारा एसेबां माबाखौ हमना मोनासै ओमफ्राय देगार देखायदो होनदो ओमफ्राय बिसोर तेलुगुनिल' बुंखायोना जेनेबा हिन्दीनिबो बुङो इंलिसफोरबो बुङो इंलिस बुङा अकल तेलुगुल' होनो माने तेलुगु रायलाय मैयाबो सासेखौ माबा खालामनाय टाइमावबो तेलुगु रायलायसो होनना बुंखादों ओमफ्राय नोंसोर तेलुगु रोङा होनबाय रोङा नालाय रोङा ओहो बिदि होननानै सेंग्राफोरमोन ना मानसिफोरा गोगोम गोजाखा मानसिफोरा एकदम जब्द' गोजा मानसिफोरा ओं जेनेबा सेंग्रा साइस आरो सेंग्रा माने हाबा जाजोबनाय गोजा मानसिफोरा अ हाबा जाखाजोबनाय माने बेफोरबायदि खालामजायामोन आरो डाइरेक्टलि साइडआव लांनानै बथल बुफायनानै सुनो नागिरनाय मोजां जायाखै जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आं नुहुराबाथ' माबा मोनसे खालामसिगौमोनानो खोमा इसोरो आं डाइरेक्ट दखानाव फैसाखौ डाइरेक्ट हरनानै ओमफ्राय डाइरेक्ट खारलांबायना आङो होयै होननानै दखाननि हिनजावआबो फैबाय दखाननि हिनजावआबो मा जादों मा जायाखै जेनेबा जेबो बुजिनो हादिया गल'ल' नायनानै थाबाय आरो बिसोरा जेबो बुङासैबो आरो मानसिया गोबांथारना इसोरो आदजोन नयजोनसो जाखागौमोन माने लोंनानै थानाय दखाना गंसेल'मोन ना ओरैनो बेलेग बुरजा दंमोन सेन्टार दखाना माने लोंग्रा गोजा दखाना खाथियावनोखा नालाय गोजा दखान खाथियाव बेबो गैया माने गावसोरनि लकेल मानसि सासेबो गैखायामोन माने जोंनि खिथि उनाव आरो ओमफ्राय बिसोरो साइडआवसो लोंगासिनो दंमोन माने सातजोन आदजोनसो ओमफ्राय दा इ मानसिया खारबाय थांबाय बेलेगाव सोरो बेयो गार'आ बेयाव दङ नाइटआवसो इना डिउटिया ओमफ्राय मालिकनावनो दं दा दाबो खिन्थु आरो बिगोमाया डाइरेक्ट होनखादो आरो मानसिखौ एसे फट' बायदिसिना साफायना लाबाथाय आं डाइरेक्टलि जियालाव सोगौमोन होनना बुंदो आरो दा ओमफ्राय थांनो होदो आंखो तामिलसा सेन्टाराव ओमफ्राय थांनानै ओमफ्राय मा जायो ओमफ्राय माबा मोनसे जुदि सोरबा माबा मोनसे होनबानो डाइरेक्ट कल खालाम होनना बुंखादो आरो माने मा पुलिस जायगायाव बायदिसिना दं होनदों नोंसोरो ओमफ्राय पुलिस बायदिसिनानि सब नाम्बार होजोबखादो आरो दा ओमफ्राय माबा मोनसे बिपद जाबानो डाइरेक्ट कल लगे खालाम होननानै बेखौनो बाथ्राफोरा बेलेग बेलेग खोनायोना ओंखायनो माने नोंनि नाम्बार जाय मानसिफोरा इदि खालामजादो जादो इसोरदो रायज्लायनो मोनबा जागौमोन होननानैथ' नाम्बार नागिर मोनबाय माने दा